তো মই কৈছোঁ হু ইজ খাম্পা বৰগোহাঁই খাম্পা বৰগোহাঁই আজিৰ দিনত BTCৰ MCLও নহয় খেলিব বুলি ভাবিছে কিন্তু তাতকৈ 10 গুণ টকা পৃথ্বীৰাজ নাৰায়ণ দেৱমেছে ইলেকশ্যনত লগাই নিৰ্বাচনত যুঁজিব रायजोफोर बे बाथ्राखौथ' मोनथिखागौना नोंथांमोना मानसिया खुगायाव थैयो आरो मैया माने आगानाव थैयो होननानै दिनै पृथ्वीराज देव नारायण जायखौ बर'नि माखासे इन्टेलेक्चुवेल मानसिफोरा दिनै राजा होननानै बै समाव घोषित खालामदोंमोन फोरमायदोंमोन नाथाय बबे समाव मा राजा पृथ्वीराज देव नारायण मेसआ अबे समाव मालानिफ्राय सोर मा मोजां खामानि मावनानै दिनै बर'नि राजानि मुंखौ मोनखो बेलाय दिनै जाय गथ' मानसिखौ जोंनि मानसिफ्रा बै समाव फाफ्लियाव लायै लायै बामनानै बेरायनायनि थाखाय दिनै नुवाखैनो जाय न'आव एक्चुअलि बे बर' नङा दे आंनि हिसाबावबा बर'ब्ला मानो दिनै मेइन क'क्राझार एरियायावनो थायो बा लकेलिटि हिसाबै बे बर' भाषाखौनो मोजाङै रायलाया दिनै एक्चुअलि जुदि बर'नि राजाथारमोनब्ला दिनै बियो बर' माने रावखौ मोजाङै सोलोंथारगौमोन आरो मोजाङै रोखायै रायलायनो हागौमोन थथ' माथ' दिनै बर' भाषा बुंलाबायनानै दिनै बर'नि राजनितियाव माखासे बेले बेजे खालामनो नागिरदों फोथायनांगौ दरखार गैया रायजोफोर दा प्रहलाद सारा जाय बुंदोंना बेखौ जोंनि पार्टिनिफ्राय माने जेरैखियाबाबो नमिनेसन खालामनायखौ केन्सेल खालामथारगोन होननानै बे बहुत मोजां खोथा खालामथारनांगौ दिनै नों नुखाबाय दिनै बे ओरैबायदि सालु गथ'ना मा होनबावनो आरोना मोनसे समाव बियो UPPLजों थाफादों BPFजों थाफादों जायजों माने जेराव माने आदारखौ मोनजागोन बायदि नुयो बेयावनो बियो बारनानै थाङो आरो दिनै बेफोरबायदि फारनै जायगानिफ्रायबो जेबायदि माने पलिटिकेलनि ओंखामखौ मोनजाबायना दिनै बेखौ माने गावनि असे प्लेटआव लानानै जानो सानो बे दिनै एक्स डिप्टी चिफ खाम्फा बरग'यारिखौ माबा थाइलेण्डआव थांनानै इलेक्सन गेलेबासो देरहागोन माबागोन बेफोरबायदि बुंलाबायदों आरो जानो हागौ दिनै खाम्फा बरग'यारि बिथाङा चेलेन्ज लादोंब्ला माखासे बेखौ बर'निनो बा गुबुन जाथिनिनो माखासे इनफ्लुयेन्सारफोर जायफोरा फैसा थाखा गोनां बेनो सापर्ट होदों जानांगौ बेखायनोथ' बुंदों खाम्फा बरग'यारिया माने 5 से 10 करोड़ गारोब्ला बेनि 10 गुना फैसा बाहायनानै बियो माने बे लकसभानि सिटखौ लानानै बेनिफ्राय साबसिन आरो मोजाङै देरहागोन होननानै बुंगासिनो दङ दा नायदो माने जों जायखौ नंबां जाबां जाय जेबो राजानि क्वालिटियानो गैया बेबायदि मानसिखौ दिनै जों गोजौआव थिखोनानै माबायदि जों बिसिनि खोथा खोनासंनो गोनां जादों मिन्थिबायना रायजोफोर दा दिनै BPFआ जुदि बेनो नमिनेसन होयोबा BPFआव माखासे गोबां जायफोरा हारिनि थाखाय मोजां मोनो जायफोरा सिटखौ लालस गैया बिसोर मानसिया माने जुदि बेनो सिट होयोब्ला बिराद दुखु मोनगोन आरो माखासे भटारफ्राबो भट होनाय नङा होननानै आं सानो आरोना दा प्रहलाद बिथाङाबो बुंखाबाय माने बेनो अलरेडि नमिनेसनखौ केन्सेल खालामनो थाखाय हाइ लेभेलावबो खामानिखौ मावगोन आरो खोन्थानानै होगोन होननानै दा बिसोर सानैनि बुंनाय रावफोरखौ मोजाङै खोनासंलांबानो जाबाय माबायदि बुंदों बिसोर খাম্পা বৰগোহাঁই ডাঙৰীয়াই 2020 চনত ডেপুটি চিফ হৈ থকাৰ সময়তেই BPF 2020 চনত BTC চৰকাৰৰ পাৱাৰত থকাৰ সময়তেই যি সময়ত খাম্পা বৰগোহাঁই ডাঙৰীয়া ডেপুটি চিফ আছিল সেই সময়তেই তেওঁ এটা সামান্য সৰু MCLA সমষ্টিত চিৰাংদুৱাৰ MCLA কনষ্টিটুৱেঞ্চিৰ পৰা জিকিব পৰা নাই তেওঁ বেয়াকৈ হাৰিছে পাৱাৰত থকা স্বত্তেও ডেপুটি চিফ হোৱা স্বত্তেও আৰু সেইজন মানুহে কেনেকৈ ইমান ডাঙৰ এটা MP কনষ্টিটুৱেঞ্চি য'ত 9টাকৈ বিধানসভা সমষ্টি আছে 9টা MLA কনষ্টিটুৱেঞ্চি আছে আৰু কমচে কম 30টা 31টা MCLA কনষ্টিটুৱেঞ্চি আছে সেই সমষ্টিত ইমান ডাঙৰ MP কনষ্টিটুৱেঞ্চিত গৈ তেওঁ জিকিব আৰু দ্বিতীয় কথাটো মই কৈছোঁ মই পৃথ্বীৰাজ নাৰায়ণ দেৱমেছে আজি ডিক্লেয়াৰ দিছোঁ BPF দলৰ তৰফৰ পৰা 100% বিশ্বাসী যে মই BPF দলৰ কেণ্ডিডেট হিচাপে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ কেণ্ডিডেট হিচাপে মই নমিনেশ্যন ছাবমিট কৰিম কিয় কৰিম ইয়াৰ যুক্তিটো মই আপোনাক দিছোঁ ফাৰ্ষ্ট হ'ল প্ৰমীলা ৰাণী ব্ৰহ্ম ডাঙৰীয়নীৰ নাম পেনেলত আছিল প্ৰমীলা ৰাণী ব্ৰহ্ম ডাঙৰীয়নী নিজে চাৰেণ্ডাৰ কৰি দিলে যে তেওঁৰ লগত পইচা নাই ছেকেণ্ড খাম্পা বৰগোহাঁই ডাঙৰীয়া এতিয়া খাম্পা বৰগোহাঁই ডাঙৰীয়াই 2020 চনত পাৱাৰত থকা স্বত্তেও ডেপুটি চিফ থকা স্বত্তেও নিজৰ ঘৰতে 50,000 ভোটৰ সমষ্টিত MCLA ইমান সৰু এটা সমষ্টিত এটা বেয়াকৈ হাৰিলে
তো তেওঁ 15 লাখ ভোট থকা সমষ্টিত লোকসভা সমষ্টিত কেনেকৈ জিকিব কোকৰাঝাৰ লোকসভাৰ পৰা? আৰু দ্বিতীয় যুক্তিটো হৈছে যে খাম্পা বৰগেৰী ডাঙৰীয়াই দৰাচলতে বেংকক, থাইলেণ্ড বা কলা বাগানত গৈ যদি নিৰ্বাচন খেলে বা ইলেকশ্যন খেলে তেওঁ জিকিব পাৰে। বেংকক, থাইলেণ্ডৰ মাতৃ সমাজে বা মহিলাসকলে তেওঁলোকক ভোট দিব পাৰে খাম্পা বৰগোহাঞিক। কিন্তু খাম্পা বৰগোহাঞিক মই ইণ্ডিভিজুৱেলি কৈছোঁ, BPF দলক কোৱা নাই দেই। মোৰ ষ্টেটমেণ্টটো BPF দলক লৈ নহয়, খাম্পা বৰগোহাঞিক পাৰ্চনেলি কৈছোঁ যে খাম্পা বৰগোহাঞি ডাঙৰীয়াই বেংকক বা থাইলেণ্ডত গৈ ইলেকশ্যন খেলক, বঢ়িয়া কৰি জিকি যাব। বা আমাৰ ওচৰতে কলা বাগান আছে, তাতে যাওক, বঢ়িয়াকৈ ইলেকশ্যন জিকি যাব। কিন্তু কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ পৰাটো গেৰেণ্টি ইলেকশ্যন নিজিকে, 101% লিখি দিছোঁ। যিদৰে মই আজিৰ পৰা 4 মাহ আগত কৈছিলোঁ যে ৰাজু নাৰ্জাৰী UPPL দলৰ পৰা টিকিট নাপায়, আৰু ৰাজু নাৰ্জাৰীয়ে UPPL দলৰ পৰা টিকিট পালে 2 লাখতকৈ বেছি ভোট নাপায়, তেতিয়া মোৰ কথা কোনেও বিশ্বাস কৰা নাছিল। কিন্তু আজি সেই কথা কিন্তু সত্য প্ৰমাণ হ'ল। তো আজি মই কৈছোঁ যে খাম্পা বৰগোহাঞি ডাঙৰীয়াই কৈছে যে পৃথ্বীৰাজ নাৰায়ণ দেৱ মেছকো আং চিনায়া, কিন্তু তেওঁ পৃথ্বীৰাজ নাৰায়ণ দেৱ মেছ পূৰা নামটো জানে, কিন্তু তেওঁ চিনি নাপায়। তেওঁক মই এটা জ্ঞান দিব বিচাৰিছোঁ। বেচেৰা তাৰমানে ডেপুটি চিফৰ পৰা যেতিয়া গাড়ীৰ পৰা নামি গ'ল, ডেপুটি চিফটো নাই, চৰকাৰতো নাই, এইবাৰ বেচেৰা MCLAতো নাই, বেয়াকৈ হাৰিলে। তো তাৰ ব্ৰেইনৰ অলপ বোধহয় তাৰমানে চাইক'লজিকেল প্ৰব্লেম হৈছে। BPF দলৰ মাননীয় সভাপতি হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই মোক চিনি পায়। হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই চাইন কৰে পেডত যে পৃথ্বীৰাজ নাৰায়ণ দেৱ মেছ পেনেল কেণ্ডিডেট, কিন্তু খাম্পা বৰগোহাঞি চিনি নাপায়। তো মই কৈছোঁ হু ইজ খাম্পা বৰগোহাঞি? খাম্পা বৰগোহাঞি আজিৰ দিনত BTCৰ MCLAও নহয়, না তেওঁ বোলে ডেপুটি চিফ, না তেওঁক বোলে কোনোবা গোটেই অসমত চিনি পায়। মই ক'লোঁ না, তেওঁক হয়তো বেংকক বা থাইলেণ্ডত চিনি পায়। আৰু এটা স্পষ্টভাৱে কথা কৈছোঁ, খাম্পা বৰগোহাঞি ডাঙৰীয়াই ভাবিব পাৰে তেওঁ ডেপুটি চিফ আছিল, 5-10 কোটি টকা হয়তো জমাই লৈছে, সেই টকা খৰচা কৰি ইলেকশ্যন খেলিলে তেওঁৰ যিখিনি পইচা কামাই ল'লে আজিলৈকে সেইখিনিও পানীত যাব। আৰু এই পৃথ্বীৰাজ নাৰায়ণ দেৱ মেছে লোহে কে সাথ লোহা জেচা টক্কৰ দেনে কে লিয়ে যি টকাৰ দৰকাৰ নহওক, যিমান ফাইনেন্সৰ দৰকাৰ নহওক কিয়, যি কেণ্ডিডেট নাহওক সাজু হৈ আছে। খাম্পা বৰগোহাঞিৰ হ'ব পাৰে তেওঁ বহুত সেই সময়ত ডেপুটি চিফ থাকোঁতে অলপমান বাহিৰা পইচাটো আহে নাহে মই নাজানো, তো সেই টকাৰে ইলেকশ্যন খেলিব বুলি ভাবিছে। কিন্তু তাতকৈ 10 গুণ টকা পৃথ্বীৰাজ নাৰায়ণ দেৱ মেছে ইলেকশ্যনত লগাই নিৰ্বাচনত যুঁজিব। আৰু টকাৰে মানুহ নিৰ্বাচন যুঁজিব নোৱাৰে, টকাৰে মানুহ ইলেকশ্যন খেলিব নোৱাৰে। কিন্তু তাৰ যিমান টকা আছে মই তাতকৈ 10 গুণ টকা খৰচ কৰিম, আৰু সি যিমান ৰাইজৰ সেৱা কৰিছে তাতকৈ মই বেছি ৰাইজৰ সেৱা কৰিম। আৰু যদি তেওঁ ইমানেই ভাল আছিলে ডেপুটি চিফ হৈ থকা সময়ত, তেতিয়াহ'লে BTCয়ে যে অসম চৰকাৰৰ পৰা প্ৰপৰ্চনেট ফাণ্ডিং পাব লাগে, আসামনি 10% বাজেটখौ BTCয়া মন্নাংগো, BTCয়ে প্ৰপৰ্চনেট ফাণ্ডিং পাব লাগে। তাৰমানে 10,000 crore ইয়াৰলি পেকেজ পাব লাগে BTCয়ে। কিয় খাম্পা বৰগোহাঞি ডাঙৰীয়াই ডেপুটি চিফ হৈ থাকি তেওঁতো বোলে বিৰাট দিল্লীত গৈ থাকে, তেওঁ বোলে বিৰাট এডুকেটেড হয়। बरगयारि बिथांखौ साननैसो सिगांनिफ्रायनो पृथ्वीराज देव मेस होननाय सासे बेक्तिया दिनै गाज्रि रावजों सोंखारिबाय थादों। जोंनि BPF दोलोखौ बायदिसिना रावजों गाज्रि रावजों सोंखारिबाय थादों। बिनि फिनजाथाय होनो थाखाय दिनै बे प्रेस मिटखौ लेंनाय जादों। दा बेवहाय जोङो इउथ BPF हिसाबै आरो BUC हिसाबै जोङो थोंजोङै बिथांखौ सोंखारिनो लुबैदों जे बिथाङा बेबादि गाज्रि रावनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो, आरो जोंनि डेपुटी चिफ बारग'नाय मानाव गेदेर खाम्फा बरगयारिखौ जाहाथे सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थायो। बिथांखौ जे गाज्रि रावजों अपमान खालामदों, सासे जोंनि BTC सोरजिग्रा हाग्रामा महिलारी सारजों आगदा आखि थाफानानै BTCखौ दिनै जोनोम होबोनाय बे बिथांखौ गाज्रि रावजों रायबाय थादों। आरो गावखौ पृथ्वीराज मेसआ गावखौ राजकुमार बुंनानै जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जे बिथाङा जेरैखिजाया BPFनिफ्राय टिकेट मोननानै इलेक्सन गेलेगोन बायदिसिना बुंबाय थादों। नाथाय बिथाङाबो सासे माने जनसाधारन हिसाबै बा इन्डियान सिटिजेन हिसाबै BPF दोलोआव MP नि थाखाय क'क्राझार नाम्बार 1 ST समस्तिनिफ्राय बिथाङाबो टिकेट बिदों। दा बे टिकेटखौ बयबो बिनो हायो, आंबो बिनो हायोमोन, बा सोरबा सोगोमसार सोरबा देरहासार बयबो बिनो हायो। जोंहा नियम खालामना होदों मा, जाय गेलेनो लुबैदों दरखास्त होनो हागोन। दा बिथाङाबो गावनि दरखास्तखौ होदों हिसाबै जोङो बे केन्डिडेटसानि लिस्टसो बानायदों, जों बेखौ पेनेलावबो लाबोखायाखै। दा जोङो बिथाङा गावखौ केन्डिडेट जागोन मागोन होननानै दिनै हाग्रामा सारखौ बायदिसिना बुंनानै, खाम्फा बरगयारि सारखौ बायदिसिना बुंनानै बिथांनि जे देहायाव बिथांनि सरित्रआव गाज्रि माने फुनदेरनानै बिथांखौ जाहाथे पाब्लिकफोरजों गाज्रि मोनजाहोनो हायो, पाब्लिकफोरनिफ्राय जाहाथे गाज्रि इमेज बानायनो हायो, बेखौ बिथाङा खायदा खालामनानै बायदि रोखोम रावजों बिथाङा सोंखारिबाय थादों। दा दिनैहाय जों नायबाय थादों
जोङो सालिजारि खालामबाय थादों जे जोंनि टप टु बटम बिपिएफआव जोंहा बुथ कमिटिनिफ्राय आराम्भ खालामनानै सेन्ट्रेल कमिटि दं। दा बे साफ्रोमबो जोंनि क'क्राझार समस्तिनि वार्कारफोर बा रायजो राजाफोर दिनै रावबो पृथ्वीराज मेसदेबनि मुं लायाखै जे बिथांनो टिकेट होयोब्लानो जे बिपिएफ दोलोआव माने रावबो भट होआ मा बिदि तृणमूल पर्यायनिफ्राय जों रिपर्ट मोननाय जादों। गतिके बिनि नामानो दिनैनि बे पेनेल लिस्टआव फैखाया। दा गतिके बिथाङा मिथिखादों खोमा हयथ' गावनि नामा फैखानाय नंला, लिस्टआव फैखानाय नंला, गाव केन्डिडेट मोनखानाय नंला, बिनिखायनो बिपिएफ दोलोखौ मोनसे गाज्रि इमेज बानायलांनानै जाहाथे बे दोलोनिफ्राय गाव आनज्रायलांनो हायो, बिपिएफ दोलोखौ हाखराव जोख्लायलांनायनि मोनसे परिबेस जाहाथे बे बानायनो हायो बेखौ नाजाबाय थादों बिथाङा। आं बिथांखौ खावलायगोन बेबादिनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो। मानाव गेदेर बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारा बुंदों जे सोर सोर टिकेट बियो दरखास्त'खौ होखानांसिगौ आरो बेबादिनो थांनाय कालाइगावआव जानाय 84 CWC सिटिंआव बे दरखास्त' गांथामखौ मोननाय जादों। जे गांसेया जाहैबाय जोंनिनो बारग' डिपुटि चिफ काम्फा बरगयारी, नैथियाव दं आब' प्रमिला रानी ब्रह्म बारग' मन्त्रि आसाम, आरो नैबे पृथ्वीराज देबमेसआबो गावनि दरखास्त'खौ होफादों हिसाबै बे माने केन्डिडेटसार एसपायरेन्ट केन्डिडेट हिसाबै बिथांमोननि लिस्टखौ लाबोनाय जादों। दा बिथांनि सरित्रनि सायाव जेब्लानाखि जों टिकेट होगोन दा बिनि सायावसो बिनि आखल आखु बिनि सरित्रनि सायाव बिजिरनाय जागोन। दा जोंहा CWC मिटिं दिनै 16 तारिखआव लेंदों बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव। दा बेवहाय जों टिकेटखौ डिक्लेयार होगासिगोन। दा बिनि सरित्रखौ दिनै माने जोंनि टिकेट डिक्लेयारनि दिन घोषणा जानायनि सिगांनो बिथाङा बायदि बायदि रावजों दिनै सोंखारिनाय मानाय बिथाङा गावनि गाज्रि सरित्रखौ देखायना लाखाबाय। बिदि सासे पलिटिसियान जानो हाया, रायजो राजादे गावखौ आजावनाय नङा, बिनि बुंनाय खोथानिफ्रायनो दिनै मिथियो। गतिके बे जोंनि केन्डिडेटसारनि पेनेल लिस्ट नङा, बे जाय दरखास्त' होदों बिनि एलफाबेटिकेल जों सिरियाल नाम्बार होदों। दा बेबादि हिसाबै बिनि नामा 3 नाम्बाराव थाफैदों। दा बे हिसाबैनो दिनै माबाया बे केन्डिडेटसार लिस्टआ ओंखारदों। दा पेनेलाव जों दिनै खावलायगोन जाहाथे बिनि लिस्टखौ होआ। जों दिनैहाय इउथ बिपिएफ हिसाबै BSU हिसाबै दिनै जोंनि हाइकामान्डखौ जों खावलायहरो जाहाथे पेनेल लिस्टनिफ्राय जाहाथे बिनि नामखौ बोखारो, नङाबा जोंहा पार्टियाव मोनसे गाज्रि इमेज फैगोन। बेबादि गाज्रि सरित्र जाय सरित्रखौ माने खुनु बड'लेण्ड बासिया मिथियै गैया, सारा आसामनि मानसिया मिथियै बाखि गैया। बिनि आखल आखुखौ बयबो मिथिखागौ। ससियेल मिडियायाव दाबो बिनि फटकफ्रा मालाबा ओंखारो, मालाबा अनेकथा रोखोमनि बिनि फटक, बेफोरखौ बयबो नुजोबखाबाय, आं बेखौ बुंनो थांला। दा बयबो दिनै मिथिजोबगौ। दा गतिके रायजो राजाफ्रा बिसार बिबेसना खालामनायनि गेजेरजों जोंनो खोमा खोमा बुंहरदों जाहाथे बिनि नामखौ पेनेल लिस्टनिफ्राय बोखारो। दा गतिके आंबो दिनै इउथ आरो BSUनि जानानै बिथांनि नामखौ पेनेल लिस्टनिफ्राय बोखारनानै जाहाथे बै सानै बेक्ति दंबावो, आब' प्रमिला रानी ब्रह्म आरो काम्फा बरगयारी, बे सानैनि गेजेरनिफ्राय जाहाथे सोरबा सासेनि नामखौ जाहाथे घोषणा खालामो। आं फिननाय होनायनि खुनु खोथा गैया बेवहाय। जोंहा संगठननि मोनसे डिसिप्लिन दङ। बे गावनि बे गाज्रि गाज्रि आखुआवनो टिकेट मोननांगौबा मोनहैनाय नंला बे। दा बिनि केरेक्टारनि सायाव जोंहा डिसकासन जाबाय। दा दिनैहाय एसे आगोलावबो जोंनि गासै 9था सेल दं जोंहा। 9था सेलनिफ्राय दिनै बेहाय बेंगलि सेल, माइन'रिटि सेल, हिन्दी भाषी सेल, सुत्रधर सेल, आदिबासि सेल आरो राभा सेल, गोबांथार सेल, गासै 9था सेल दङ। बे सेलनि गासिबो आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोना प्रेस मिट खालामबाय जाहाथे बे पृथ्वीराज देबमेसनि नामा जाहाथे पेनेल लिस्टआव फैनो मोना आरो बिनि नामाव सर्सा जानो नाङा टिकेट होनाया। दिनै बयबो रिकुवेस्ट खालामदों। दा बिनि सायाव हयथ' जोंनि आफादगिरि बा जायफोर माने जोंना बै कोर कमिटि मेम्बार, जायफोर टिकेट सेलेक्सन खालामग्रा, केन्डिडेट सेलेक्सन खालामग्रा, बिथांमोना निस्सय बे बाथ्राखौ सानगोन। आरो जोंबो इउथ आरो BSUनिफ्राय बेखौनो खावलायहरदों जाहाथे बिथांमोनहा जोंनि हाइकामान्डआ जाहाथे पृथ्वीराज मेसदेबनि जाहाथे मुंखौ लाया केन्डिडेट बासिनाय समाव, जाहाथे बेखौ बिथांमोनाबो जाहाथे गुरुत्व लायो, बेखौ जों खावलायहरदों। खावलायनो लुबैदों जोंनि साफ्रोमबो BTC बासि रायजोफोरखौ, हारसायानो जा, बर'आनो जा, बा जेखि जाथियानो जाया, रायजो राजाफ्रा गोनो गोथो जानो नाङा। जों सासे मोजां बेक्तिखौनो घोषणा होगोन आसा खालामनानै दङ आरो निस्सय जोंनि हाइकामान्डआ मानिगोन जोंनि जे लुबैनायखौ। बेखायनो सोरबा पृथ्वीराज देबमेसनि बाथ्रा लानानै जोंनि समाजाव गोनो गोथो लाबोनो नाङा। जोङो थिगैनो दङ, थिगैनो थाबाय था, खामानि मावबाय था। जोंनि तृणमूल पर्यायनि वार्कारफ्रा, बुथ लेभेलनि वार्कार, प्राइमारि लेभेल आरो ब्लक लेभेलनि वार्कारफ्रा खामानि मावबाय था। बिनि थाखाय गोनो गोथो जानो नाङा। जों सासे मोजां बेक्तिखौनो मोनगोन, जोंहा आसा दङ। आरो बेखौ नोंथांमोना फैबाय थानाय 16 तारिखआव बाथौ खेराइ रिजर्टआव जे जानो गोनां CWC सेटिं, बिनि गेजेरजों केन्डिडेटनि मुंखौबो मोनगोन आरो जों मोनसे रंजानायनि फेस्टिभेल हिसाबै जोङो केन्डिडेटफोरखौ जों बरायनो हागोन।
दा बयखौबो आं खावलायहरदों जाहाथे बे खाबुखौ बयबो लायो।